CAB no borok jaska pono pass khlainani abo chaite buitong kintu जों o umulungni simi जों smai tangai ma thangnai जों jehoto CAB agini simi je जों 10 no aro tubui jaga rei tong khangkai जों CAB tai nangya जों o CAB no kasunani bagai जों ekdom khoroksa borok chini jottoni phan seng tongmani जों rinani tiar mangnai जों साइमानो जों CAB नि बागै जों दाबुक जत्तनो थांसा जों साइचुं मुगाय चिनि फानबो बाय थाङो जों वाफिसा कंसानो फाचाका जों सबाय दैमोन जों मथासा वाफि खलायखेनखाय जों आबोनो सबायनानै खूब कुटु आव बागै TSF नि थीम बो दङ United we stand divided we fall जों बुकुं बाररक चिनि अ नर्थ इस्ट नि जत्त इन्डिजिनास बररक थांचां मा हायके जों तिनि चिनि बररक अरो गोबां मा पलिटिकल पार्टी गोबां मा NGOs ते गोबां मा अर्गानाइजेशन न जों आम हायनो कारिनो जों तिनि अ CAB नो जों थांचां मा हायके जों थांचा फाजिन थांनानै बगै जों आगो थांलाय आं तिनि अरो अबनो सानामु जोङो आरो से सिगां साइ थांनाय रबो साका जों अबो खोनागा TSF नि खुक्तै जे बसकांनि 7-8 तारिख रगो अ CAB जे बिल न प्लेस खलायनानि पार्लियामेन्ट तिसानानि सम्भावना दङ अबो नांगौ न कयनानि मुसुगो जों बसकांगो जे TSF न कारि जे आलका अर्गानाइजेशन TSP INPT ते आलगा संगठन बरक गोबांमा जानि जा कर्मसूचि नाजा आबरक न जों पालखे सापर्ट खालायलायनो जों वानसुगो फियाबा ताबुक जदिनो आप बिल न प्लेस खालायमानि सालो हयतो बेलाय के शॉर्ट नोटिस बाय हयतो जों नरक न आबनो साखलायनानि नाङै मानो आबोनि बागै जों एकदम सालसा सालनै एबा 1.5 दिन नि बिसिङाव जों जदिनो आन्दोलन साखलायके हंगाय नरक आबोनि बागै तियार मातंना आं अरो सुदु जे आसुक तंनाय जे खनाय तंनाय तै जत बर रगनो नां कयहरना निमुचुमो जों ताबुकले जों तै अ CAB नो जों तै सह्य खालायनानै कगलिया हायाखै जों तिनि थै गरि खाखनै हंजाक सिनाय 10 बै जों आहायके जों थंजागै तंमनि जों बेलाय न तिनि दुर्भाग्य नि मान चिनि सोशियो इकोनॉमिक पॉलिटिकल पावर्स जत्तन बंग याबो आबन बागै जों गदाल खलाय जों थांचा खलाय पासानानै जों चिन्ता खलाय